मुसले बे खेमसे लाना फैलाय खेमसेया लानाल' फैब्रा टेबोलाव खेमसे दोननाय दं बे लाना फै नै बुस्थुखौ हास'लाय नै अबे बुस्थु बेखौ खोमोनखौ आङो हास'नांगौ हो खोमोनखौ आं हास'नांगौ हास'दोना दे जिराय बाव जिराय नोंनि खोमोनखौ आं हास'ना होनांगौ आरो मोजां हास' आफाखौ मा गासिबो जि आदै सिथुआ फाग्लि नों गोदाव सोराव बदमाइस नोङो बिराद मुगैसुगाय नै हास'नाय नङा आङो गासिनो खमसेयाव गासिबो जि मोदोमोसो जाम्बि मोदोमोसो आइदि फाग्लिया